सासे लाइमोन बर' हिन्जावसा गोमादों। सावगारियाव नुनाय बे बर' हिन्जावसायानो गोमादों। हिन्जावसानि मुङानो जाबाय सुमिला बसुमतारी आरो 18 बोसोर बैसोनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि 2 नं मुराबारि गामिनि सन्जय बसुमतारीनि फिसाजो। मिथिनाय बादिब्ला बोहैथि दाननि थांनाय 8 खालार खालि सुमिला बसुमतारीया गावनि न'निफ्राय फुंनि 10:30 रिंगासोआव क'क्राझार टाउनाव मानिबा खामानि लानानै ओंखारबोदोंमोन। नाथाय सानजौफुनि 12:30 PM रिंगासोआव न' फारसे थांफिननाय समाव सालाकाथि ओनसोलनिफ्रायनो गोमानायखौ मिथिनो मोननाय जादों। दिनैसिम बबेहाय दं बेनि जेबो गुमुर गैया। न'खराव गोमानायखौ लानानै जोबोद दुखुनि थासारियाव दं। न'खरनि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला हिन्जावसानि आखायाव गावनि मबाइल आरो फोरमान लाइसिफोरबो दंफायोमोन। गोमानायखौ लानानै सालाकाथि पुलिस थानायाव मिसिं रिपर्ट होदोंब्लाबो दासिम बेनि जेबो रोखा खौरां गैया। बेजों लोगोसेनो खाथि खालानि लोगोफोरनाव खौरां लादोंब्लाबो जेबो खौरां मोननाय जायाखै। सोरबाफोर बहाबा नुसुनोब्ला 9101997334 नङाब्ला 6099654328 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।